पार्टी इन्टारेस्ट जायो थां जोंना नै लोगोफोर सिनायजाना बेखौ बे मा बुस्थु ओरै सिंजों मा दं ओरै मा दं नै फुरा नायलाय मा लादों लोङो ओरैबायदि आरोना हेल' लोगोफोर गुड मर्निं जोंहा ओरैबायदि दिनै आंहा बिराद मोजां लोगो मोनदों थ' जोङो दिनैहाय बबाव थांनो ओंखारदों लोगोफोर जाबाय न' जाबाय हमने कहाँ जाने के लिए निकल रहे हैं हेलो तो आज बहुत नया फ्रेंड मिल गया है हम होजाई जा रही हूँ तो फ्रेंड्स हमारे साथ आइए हम कहाँ जाने वाला है तो लोगोफोर जोंनि लोगोसे नायफालांदो दिनै आंहा आरो फार्स्ट टाइम बिराद मोजां गार्डेन लोगो मोनदों आरोना ओरै जोंहा बिफा सासे दं आरो नै जोंखौ नेग्रा जोंखौ नेग्रा आंनि फार्स्ट टाइम दिनै लोगोफोर आरोना थ' बेखायनो आं दिनै मोनसे ब्लग लाखिबाय लोगोफोर थ' गाइस नोंथांमोना आंजों लोगोसे फैफादो जों मा खालामलांनो हायो आरो जों ओरैबायदि इन्ट्रेस्ट आरोना आं बिराद मोजां मोनबाय दिनै बिथांमोनखौ लोगो मोननानै थ' जोङो बिथांमोननि साहा लाबोनाय गय जाबाय साहा लोंबाय आङो जास्ट गोसोखांनानै दासो ब्लगखौ लाबोनाय जाबाय आरोना थ' दा आरो मा जालांबावो नोंथांमोना आरो जों शेयार खालामलांबाय थानोसै दासो सुरु आरोना जोङो सुरुआवनो जों फुरा लाल साहा फुरा मा जानानै लाबाय आरोना लोगोफ्रा गोबां लाबोदों ओइथिं गोजौआव हनै आदना लोगो नागिरबाय जों दा लोगो सासे दं नै आंनि खाथियाव गुवाहाटी जारनि होजाय खाथि चलो we are going to होजाय लंका जों फैनायसो नंला खोमा लंकानिल' नायनो थांदों आन्दाजखौसो रोंदों गैलासो थारो आंनि जौ गारि सोलोंनायखौ ओरैबायदि मिनिथाव आरो इन्टारेस्टिं आरोना मिनिथाव आरोना गारि सालायनायनि नै सुरु जालायबाय लोगोफोर 12 फाजानि थफ्ला हानलायबाय फुरा नै जा टेनसनानो गैया आरोना 12 फाजालाय फाजालाय एकदमबारे तासे नै फुरा रेडि आरोना नै मा लाबोदों इन्टारेस्टिं आरोना मालाबा सो डिस्कास्टिं जायोना दिनै सो इन्टारेस्टिं आरोना सोरनावबा मा बेलेग रोखोमनि थांसिगोन नामा फाजाया बेलेग प्लास्टिकआ जाबाय थांसै दे जानोसै फुरा एयार कन्डिसनार फैबायना नै जोंनियावनो उन्दुनानै माने गथ' फिसाफोरखौहाय खालामनानै खोनाजोबखाबाय माने गावसोरनि ओंखामखौ जानानै बारबोनानै आरोना बे लामाया मोजां आरोना नेचारेल फुरा ओरैबायदि नेचारेल आरोना नै जायगाफ्रा जा मोजां आरोना दुब्लिफोराहाय दंलायनो फिसाफ्रा गबायनो नै दा सासे फन रायलायगासिनो आरोना दा ज'खायनो बरिं मोनखायाखै आरोना दा ज' नालाय मानसिफ्रा लोगोफ्रा बिराद बुरजा दं आरोना ओंखायनो इन्टारेस्टिं आरोखि दा जोंना रायलायनाय समायो मानो समायजानांगौ आयै सना माने समायो एथ' अनथावथावनो माने मोजाङै साफाबो थाखानांगौ साफा थानांगौ जोंहा एकदमबारे माने हजायाव गारबोसिगोन जों बेखौ आजमलनि गदाय एक्ट्रिस नाम्बाराव गारबोसिगोन जों बेखौ बेखायनो एकदम रेडि जाखाबाय नै फुरा आरो बिनि गाननाय जोमनाय माबा माबिखौ नुबाथ' नांबावोसोमोन दा र' एसे खाख्लुबनायनि रेडि बानायगासिनो दङ ओइथिंजाय माखासेफ्रा दा रेडि आरोना नै आजमलनि 36 नाम्बार माबा 31 नाम्बारा आरो गोजौआवथ' दंबावोसोमोन माने आजमलनो होनो नागिरनायफोर रुमाल आरो एरखम आरो नाय बिदिनो आयु बिदिनो जा समायखार
आयु सुचिबो हालाय इसी के साथ आज की मजबूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार। मुझे नहीं पता मुझे 2 मिलियन लाइक मुझे चाहिए। चीटिंग करता है तू। आयु udah habis ayo oरैबायदि udah hari kok lewat aku ini seperti hostela tapi lo mau diulang saya pasang सफैबाय जोङो नै जायगायाव आरोना नैबे बिफां सिंनियानो मेन केम्पास आरोना बिसिनि मारियाम केम्पास ओरैनो लोगोआनो सानै दङ आरोना बेवहाय गार्लस हस्टेलाव बिदियाव आरो गोदानावहाय माखासेफ्रा दस्रायाव आरोना जों टिकेट दानफिननो ओंखारबाय आङो नै माबा फ्लाइअभारा गोजौ बुरजाथार जाखां लोंखां नै फैफिनबाय जोङो मारा बारा गासिखौबो लाजोबासै टिकेट लानो रेडि खालामनो फैबाय जोङो नै ओरैहाय टिकेट लानोसै फैदो टिकेट लानोसै फैदो नै बिजोंबो थांनो हालायगौमोन माथो ना बिजोंबो थांनो हायोमोन एस्केलेटर गाखोलांना थांनो हागौमोन फुरा टिकेट काउन्टारानो हजाय स्टुडेन्ट गोजा आरोना हजाय स्टुडेन्ट गोजा बाप मा जायगा मोनगोन जोंलाय मा जायगा मोनगोन मोनखानाय नङाना खिन्थु जोङो लोगोफोरखौ जानासै आरोना ओइ आसोल आरोना हरदो एसे लाखिबाय नै हजायनि सिनारि आरोना हजाय स्टेसननि सिनारिखौ फ्लाइअभाराथ' बिराद गिदिर आरो गोलोमजोब्बाय गोरमि माने फिसाफोरखौ लाफाजोबनानै खाथियाव माने गासिबो बिमा फिसाजोब ओरैबो आरो बिमा फिसा फिसाफ्रा देरसिन जाजोबसै नै फिसाफ्रा देरसिन जाजोबसै बिमाफोरनिफ्राय गोलावाथ' गोलावखासै बेनाबो फिसाया गोलावानो गोलावखासै गोसोआव खोमालै फुरा हजाय स्टेसनानो Guwahati to Agartala is arriving on platform number 2. कृपया ध्यान दीजिए गुवाहाटी से आने वाली नुनाय बायदियानो हजाय स्टुडेन्ट गोजा आरो प्लेटफॉर्म नंबर 2 पर आ रही है May I have your attention please from Guwahati to Agartala लोगोफोर आरोना एसे खस्थ' हेरि अक्ट'बराव बन्द दिले गाड़ी भाड़ा কৰি আহিছে ও এই ঘরে কমটাই আপু আন্টি নাম্বার রিকোয়েস্ট ঠিক আছে আই গিয়া Sinyari, Pak.
class of the ready as the back. Yung laban itu plan coba ada